लाङोबा सोयोबा जेराव सोजो जा आपत्ति गैया। जोंनि मानसिखौ दि हर सान डिस्टार्ब खालामगासिनो दं बिसोरो, बेखौ जों सहायनो हाया। दाया जोंनि नङालै, जाय दाय मावदों बेखौ हम। जोंनि मानसिखौ उन्दुफुनाय समाव पुलिसफ्रा थांनानै न' थांनानै दरजा जोखावनानै गेट जोखावनानै जोंनि मानसिफोर उन्दुबाय थानाय समाव लायदों। दा आङो बे मोनसेल' खोथा बुङो, एक नाम्बाराव बुंखानोसै आङो, जों एनएलएबिआ सान्थि थानो लुबैदों। जोङो सोरबा इउपिपिएफ सोरबा बिपिएफ जों रावखौबो साफ खालामाखै। जोङो थादों निउट्रेलाव, मानो होनबा जोंनि थांखिया सहैयाखै। बिनिखायनो मैयानि जाथायखौ लानानै जोंनि मानसिफोरदि लायदों केदासफोरखौ न'आव थाना होसोहैदों सैमा अमाफोर बायदि। खारना मा आं बुजियाखै। आं बेहाय निन्दा खालामो बा आङो दुखु मोनदों, जोंनि आफादाबो दुखु मोनदों। फैनो नाङामोन आङो लाइभआव, इलेक्सन टाइम आं सानदोंमोन जोङो पिसफुलै हगार हरनो होननानै। खिन्थु जोंनि मानसिखौ दि हर सान डिस्टार्ब खालामगासिनो दं बिसोरो, बेखौ जों सहायनो हाया। जोंनि मानसिखौ मैया सानै हमना लांदों। सासेया जाहैबाय एन बिबुं, सासेया जाहैबाय दानि। मोनानि 12टा सासेखौ लायदों मोनानि 2टा। आरो माखासेखौ लायबावदोंमोन न'आव, माखासे खाना गदों। खारना मा बेखौ जों नांगौ। आङो बुंबाय थाखायो सिगांनिफ्रायनो, जोङो पिसफुलाव दङ, जोङो रावखौबो सापर्टबो खालामाखै, जों केम्पेनिंबो खालामाखै। खिन्थु जोंनि मानसिफोरदि मानि थाखाय बिदि हमदों, दा जोङो नायबिजिरनानै नुबाय। बे जिनिसा जाहैबाय 2000 माबानि केस, मा होनोमोनलायो 2023नि केस। आराम लायदो आङो सिदायै खोन्थानोसै जोंनि मानसिखौ मानि थाखाय फानलायदों। जोंनि मानसिया इनभल्भमेन्टआनो गैया। 30 तारिख नभेम्बर 2023आवहाय सुजित माराखौ काजिगाव हमदों। ओमफ्राय बेखौ बेल रिलिज होदों 29 तारिख डिसेम्बर 2023आव। बेहाय इनभल्भमेन्ट दंमोन। आंथ' ग्रुपखौ बुङा, जिखि जाया। एक नाम्बाराव दंमोन सुजित ब्रह्म, दिनैसिम बेखौ हमाखै। सुजित ब्रह्म दाउलानो बिफानि नामा, फानद्रागाव काजिगावनि मानसि। 2 नाम्बाराव दङ कमेश्वर ब्रह्म, बाथौ होनो बेखौ, सानाव रनेश चन्द्र, फानद्रागावनि आरो काजिगावनि बेबो। आरो दङ 3 नाम्बाराव दङ सेनाथि ब्रह्म, दान्दा होनो, बिनि बिफानि नामा जाबाय थैबाय लेट बेदर ब्रह्म, जलाइगावनि। 4 नाम्बाराव दङ अबिनाश ब्रह्म, बिनि बिफाया थैबाय, प्रदीप ब्रह्मनि फिसाला, मुखलदांनिनो बियो। आरो दङ फलेक ब्रह्म, बेयो मुखलदांनि, बिफा नांगौ होआखै। 6 नाम्बाराव दङ सेलदां, मयनागुरिनि, जिखिजा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसोर गासैबो। सासे दंबावो दैमालु ब्रह्म, बिफा नांगौ मिथिया, जिखिजा मागुरमारि बरिजरा ना माबानो एड्रेसा। 8 नाम्बाराव दङ खोमथा नार्जारि, जायला होनो, ग्रुप लिडार जाहैदों बियो। भिलेज जाहैबाय मावजिगाव, बेबो क'क्राझारनि। 9 नाम्बाराव दङ सुमन ब्रह्म, बिफाना जाबाय थुनु ब्रह्म, बंसिजरा, बेबो क'क्राझारनि। 10 नाम्बाराव दङ बयरायाव लिरदों। बेहाय थारमाने माबा बिफानि नाम लायाखै, खिन्थु मालांगुरि दङ। सुजित माराकनि केसाव हमजाजोबदों बिसोरो। सुजितखौल' मोनदों, बाखिखौ मोनाखै। बे केसखौ स्पेशल ब्रान्सनिफ्रायबो जोंनो खबर हरदोंमोन कि बे नोंसिनि मानसि नामा होननानै। थ' बे मानसि जोंनि नङा, सासेबो नङा। ओमफ्राय दा दिनै मैयानि हराव हमनानै लांनाया जाहैबाय जोंनि मानसिखौ लेथायदों। बे केसावनो प्रुफ नागिर, जोंनि मौसेर बिबुं होननाय आरो दानियल होननाय
बेजर सिं होननाय आरो दानिल होननाय मानसिखौ सानैखौ बे केसाव फाननायदों खिन्थु बिनि सिगांनो जोंखौ फन खालामखादोंमोन कि बे मानसिया जों हमबाय नोंसोर इनभल्भमेन्ट दंना गैयामोन होननानै बेखौ लाथुक दासआव मिथिदों स्पेसियेल ब्रान्चनिया मानो होनबा दा दिनै लांजानाय बेजर सिंआनो बेजों रायलायदोंमोन आं बेखौ हेन्डेल खालामाखैमोन दिनैहाय इलेक्सननि सिगां बिसोरखौ लांनानै बे फान्दायनाया गाज्रि जादों दानि हराव जोंनि मानसिया बुलाया सोलाया होननानैहाय सिरि थानाय मानसि जों रावखौबो इउपिपिएल सोरखौबा बिपिएफ होननानै जों रावखौबो दुसियाखै रावखौबो जोङो सापर्टबो होआखै जों सिरि थादों बिनि खेथ्रआवबो जुदि जोंखौ जुदि सान्थियै जुदि थानो होआबा जों मा खालामनांगौ दाया जोंनि नङालै जाय दाय मावदों बेखौ हम जोंखौ केम्पनिफ्राय होखारहरबाय थिगानो जोङो दा बहा दं बहा गैया हिसाब लानांगौ दरखारबो गैया रायजो राजाफ्रा जोंखौहाय अननानै दासिमबो दोनदों सोरबा पुलिस सोरबा पलिटिशियानफ्रा जोंखौ नागिरबा मोना दुखु मोनोलै मैया हरसे उन्दुनो हायाखै रावबो न' थाना थादोंमोन बिसि फिसाजों उन्दुदोंमोन सोरनाबा फिसाया उन्दै दासो 6 मास जादों हमना मा मोनखो सोरबादि सोरबा पलिटिकेल एगेन्स्टआव बुंनांगौ बिनि एगेन्स्टआव दि बेखौ लानांगौ बेथ' नङाना जेखि जाया आङो डाइरेक्ट बुङो आं खावलायबावो खनसे हो आं रागा जोंदोंलै लाङोबा सोयोबा जेलाव सोजोब जा आपत्ति गैया जेब्लासिम जों थांखियाव सहैया जोंखौ नोंसोर गावथारनोबो हागोन जेलावबो सोनो हागोन दिनै सानै सोदों साब्रै सोदोंमोन नागिरदोंमोन साबा सोनो नागिरदोंमोन 10 जन सोनो नागिरदोंमोन दिनै जेराव थांजोबदों जों थाङाखै रायलायहैयाखै रावजोंबो जोंनि थांखिखौथ' बुजियो जोंबोथ' बर'नि मानसिरा जोंलाय सोरनिबो एगेन्स्टआव मावदों रावनि एगेन्स्टआव मावाखै ना इउपिपिएल एगेन्स्टआव मावदों ना बिपिएल एगेन्स्टआव मावदों बेखौ सान दुखु मोनोलै आसिथ'ना बुङामोन आं दिनै बुंबाय आं दङ आं क'क्राझारावनो मैयानिफ्राय आं उन्दुनो मोनाखै जोंनि सेंग्राफ्रा उन्दुनो मोनाखै जों रावनिबो थांनानै केम्पेनिं खालामनो हायाखै सिरि थादों बेफोरखौ साननांगौब्रा आङो दा मोनसेल' खोथा होननानै खावलायो गाबोननि अखानायैनो भट दं आङो सोरबा बिपिएलनो भट होबो होना सोरबा बिपिएलनो भटबो होना किन्तु रायजो राजा आदै मादै आयं आमाइ बाबा मामि आइ आफा आदै आदा आब' बिनानावफोर साननानै भटखौ थुनि सिगां सान जोंखौ केम्पनिफ्राय होखारबाय दासिमावथ' सान्थि थानो हो आं बेखौ बुङाखि बेसोरखौ होखार बेखौ हमै ना दा आङो सिगां बुंनानै दोनखायो जोंनि मानसिखौ फासायनो नागिरदों बे इनफरमेसना जोंनाव सिगांनो फैखानायखा जों नाजादों सिगां जोंनि सासे केडारनि सरलपारा एरियायाव थांनानै न'थ' बुसिजोबदों चेयार टेबोल थुकार बुसिजोबदों बुलायहैदों बलेर' गंबा थांदों जों मानसिखौ सिनायो जोंबो बुंनो हायोब्रा मानो बुलायनो दोनखाना गैयाना सान्थि हिसाबै इलेक्सना थांथों होननानै जोंबो नेदों जों सोरखौबा प्रेसार होनानै भट होबोदों होनाखैलै जोंनि मानसिखौ थांनानै बुहैदों मानसिखौ बुनो गस्लाखौ खिथेन फुख्रिजों हाना फैदों अब्लाबो जोङो मानसिखौ मिथिनानैबाबो सिरि थादों बेफोर मा फोरमायनो जेखि जाया आङो आदै मादै आयं बिमा बिफा गासैखौबो खावलायो भट थुयैनि सिगां मोनसेल' सान बुहुत मानसिफोर दंबावो दा जोबथेसालियाव बेखौ सान बर'आ हारिया
बबे लामाजों थांगासिनो दं बेखौ सान थुयैनि सिगां बार सान बिनिफ्राय थुना हो आङो बुङाखि सोरबा UPPL सोरबा BJP खौ भट होनांगौ आं मालाबाबो बुङा नोंसोरनो गोरोंखा नोंसोरनो सानखानायखा बर' हारिया दा बबे लामायाव दङ बोरै दङ जौगानाय नुदोंबा नोंसोर मोजां हारिया गोलैसोनायाव थालांगोन होननो सानोबा बेबो गाज्रि मोननै रोखोमनि नोंसोर साननानै नाय थुनायनि सिगां खनसे बार सान हारिनि थाखाय जाहाथे जोंनि उन जेनेरेशना अलखदाव गोलैयो रोंखा राखा मानसिफ्राबो दिनैसिम जुदि बेबायदि स्टेजाव दङबा साननानै ला जोंनि उन जेनेरेशना मा जाहैगोन ओंखायनो आं गुरैयै गासैखौबो खावलायो अननानै जेरै जों दिनै खालामजादोंना नासयजादों होखारजाबाय केम्पनिफ्राय जों रावखौबो दुसियाखै पार्सनेलिबो दुसियाखै आरो आफादनिफ्रायबो जों दुसियाखै सोरबा BJP खौ जों होखारनो होदों बिसोरनो बुङाखै सोरबा UPPL खौ जों होखारनो होदों बेखौबो बुङाखै सोरबा BJP होखारनो होदों जों बेखौ बुङाखै रायजो राजाफ्रा साननानै नाय गिजिर खनसे भट थुयैनि सिगां गोजोनथारबाय